Narude tahu governor thang malanan thangban abo dong thang जों गभर्नर बाय मालायना थांखा नरगं पुलिन सिमेन सायखनासिनो जों गभर्नर बाय अपॉइंटमेंट करे कारण जों 24 तारिखआव अपॉइंटमेंट नायखा कियाबा गभर्नर नि और जों अपॉइंटमेंट निलिया 24 तारिखआव बंने बरक जों अपॉइंटमेंट लेखा 27 तारिखआव हमका गभर्नर मालाय माना हिनि सावो कियाबा जों मोजी अपॉइंटमेंट इथां मोजी अपॉइंटमेंट लिया जों गांगाय 24 तारिखआव जों जतनो चिने बुरि रनो साखलाय पाइबायखा जों गभर्नर नियारव जों अरव राजभवन अभियान पीसफुली बाबे जों अभियान खालायनाय रैली खालायनाय अर कुनु देरा करा लायगला अमा हायकेना जों बुरि रखनो तुबै फायका अमा हायकेना उबुंखा गा पियाबा जों अरव सेक्रेटारि बाय मालाय नां नाहिनि थांमानि पियाबा जों सेक्रेटारि बाय मालाय रिलिया जोंनो गभर्नर बायनो मालाय रिखा गभर्नर बाय मालायखा बेलाकेनो खासरांखा बेलाकेनो हामबाय मारो ओचिनि गभर्नर नबो बयस बंजा जाखा बयस कतुतै तिनि बिनि अपॉइंटमेंट करिफानो बसुं बाय मालायखा बेलाके हामबाय मालाय नै ब अबनो साका नंने अबनो साइमांखा नुखा नंनि तिनि मेमोरेंडम न परिबो नायखा परिमानि बिसिंति ब अबनो सावो नंनि अब अलंग टाइम नि नंनि डिमांड नर बुरि रखलायका अब नंनि अबनो आंगो सिका पियाबा आंगो सिपानो अब मुख्यमंत्री नो 3-4 दिन नि परे बनो रिंगिनाय कक सालायमानि बिसिंतै नंग अब पाथक रहजाकनाय खलायजाकनाय हि सावो एंकाय ताबो खंगांगाय जों अर बेलायखा वानावो जों अर तो जों पॉजिटिव नंगि फैका पियाबा वाना मानि हिंगांगाय जिनो अब लंग टाइम नि सिनि डिमांड लंग टाइम नि डिमांड नो जों नानानि गाति दाब्रानि गाति मामानि गाति नानानि गाति फुनुक जाक मांसे अरव जों माना हिनो माने केपले थांगो तामन कांगाय तीनटा भाषा कमिशन गठन खायजाक अब तीनटा भाषा कमिशन अबनो चिनि 99% न जे रोमान स्क्रिप्ट बाय सैनानि अब हायकाय साजाकमानो चिनो अब कसावै दंगो पेंडिंग इ दंगो अंका आबनि बागने जों किरिवो ताबुक अबनो सानानि मुसंगो जदि अब राज्यपाल तो गसिका जों साइमान थांका पियाबा अरव जदि मुख्यमंत्री एकाब राज्य सरकार जदि चिनि कक बरक रोमान स्क्रिप्ट न तुई नाय जदि राजनैतिक थंकांगांकाय जों बुरि रक्ताय आजुगै तंलायलिया अनेक राजनैतिक नुखासों राजनैतिक बाय थंजांमां चिनि रोमान स्क्रिप्ट कक बरक न भाषा न तुई पर्यंत अर खेला सिनेमिनि खेला थंका जों ताई आबनो सह्य खायमांगला जदि आंदोलনের माध्यमे जदि संविधान पर्यंत संशोधन हंगांकाय जों आंदोलननि बिसिंतैनो कक बरक रोमान स्क्रिप्ट चालू मा खलायनाय आ जागावनो थानाय जों TWF अबंखा चिनि तिप्रामथा अबंखा महाराजानि संगठन जों पीसफुली बाबे न महाराजानो नासिगिनो जों तिनि पीसफुली बाबे जों आंदोलन खाय पाइका एबा आंदोलन ब सक्सेस नखा फियाबा जों बुबाग्रानो अबनो जानोनाय बुबाग्रानो अबनो सानायजों जों पीसफुली बाबे न खायका एवं राज्यपाल बायबो मालायका राज्यपाल ब जोंनो पॉजिटिव थाका फियाबा अब ताबो राज्य सरकार ने थाने जदि अब रिया हंकाय साकलाय रिया हंकाय घोषणा खलाय हंकाय ककबर रोमान स्क्रिप्ट न घोषणा खाय रिया हंकाय चालू खायने बागै हंका आप्रो हंकाय जों ताई कबुनि जों आंदोलन बमाहाय पदक्षेप नाहाजाक न आप्रो राज्य सरकार नुं कापिनाय जों तेबो आगरतला कापिरिनाय जों बोरि रक हामबाय